बापरे बा इने लोगोफोर अमाया अमा मासे मानि जानाय दे बिराद गिदिरखा बे अमा एकदम सेलायग्राया जोंनिया मिस्टार बिनान्द बर' आरो नैलै जानि अमाया बिराद गिदिर ओरैनो फिसा नुदों आरो लोगोफोर बिराद गिदिर बा बिराद गिदिर माने बुंना खमसे खम 60 केजिसो जागोन 60 केजिसो जागोन केमेरा फिसा नुदों मिथिया मानोबा इसे खावनाया जायाखै नोंहा खै खेबसे बुनायाव थैनाय बिनान्द खारदोना खानायाखै बेयावनो बुथारनो हायो बिराद खस्थ' खालामनायनि उनाव स्ट्रागल खालामनायनि उनावसो बुथारनो हाबाय लोगोफोर थब थैयाखै बुस्थुआ आरो खारदो नै मास्टारा जोंनिया अमा बुथारग्राया बिराद रोंगो खिलारि थेवबो खारग'जादों आरो ओइलै लोगोफोर जोंनिया खान्थाला नै खान्थालखौ खुगायाव लाबाथाय माने मानसिया इनभिजिबल जानायनो गोमोरनो हायो आरो रादैयाव थायनाय खान्थाल फां नैलै दा हराव जोंहा उन्दुबा सिरि सिरि खावनानै लांनो हायो लोगोफोर खिन्थु खावना लांबाथाय आरो खान्थाल गरायाव 100 थाखा दोननानै थांनांगोन होमबासो गोमोरनो हागोन इदि फैबाथाय नियमबो मोनगोन नयाव बास बाहायल' हिलिनांगो जानाय लोंनाय गासैबो मोनजोबो बोलो माय डियार नैलै नैखि फैबाथाय लिसु लोगोफोर बारि एकदम जानाय लोंनाय गेजेर गासैबो आलासि फैबा बायनो दरकारानो गैया जेथि थाङो बिथिंनो लिसु लिटकुर गासैखौबो मोनजोबो बा खै केजि जागोन जा बा 2 पाल्ला जागोन आरो किपाके पिप'खौ सोर सेरगोन ओइ लोगोफोर मिस्टारा गेसेर रोंगो माला पलिस खालामबाय हांगारदो मादो दैदो मिक्स खालामदो आरो हा बा अच्छा हांगारदो हुबाथाय सिलसिला जागोन आरो इयो ओ माय गड बिराद रोंगासन बिनान्द होमबा आपनिया सां रोंगोनाय गथ'आ लोगोफोर अमा सेलाय सेलाय एक्सपिरियेन्स जाबाय नै हांगार फोनना होबाय आरो गुलास दहना होबाय सिल सिल जाबाय नै सथ्रिया हि सुदो हिसो सुदोना मासो सुदो खिथा रोङा साला सथ्रि नङा मा नों दुगैखांनाय लोगो लोगोनो हि सुखानांगोन ना दोननानै आरो उनाव आंसो मावसोयो आरो खामानि गोदोगासिनो उनाव बा नाय आं एरनाय आगरानो नोङो सोर एरनाय नै बुरिया मा हिनि फुल एरनो रोंगौमोन लोगोफोर आगोल मा रोंगौमोन रोंगो दाबो रोंगो गावनो बनायनाय फुलिफोरो आरो दाथ' नोंसोरो मा बुङो इखो थिंखिया बिलाइ होनना बुङो मायबा थिंखा बिलाइ नैखो मा फुल होननानै बुङो नोंसो एरदो नाय गावनि एरदोनो गावनि एरनानै नों मिथिलिया आरो हाजो खर' ना मा बुङोबा हाजो खर' फुल हाजो खर' ना मा फुल थिंखिया जां थिंखियासो खोमा नों गाव माबाना एरनानै नों गाव मिथिया आरो मा फुल होनना बुङो मिथिलायनांगोन आरो ओरैनो एरबाय आरो मोजां मोननानै थ' लोगोफोर बुरिया बिराद फुल एरनो रोंगौमोन आगोल माने दाबो रोंगो खिन्थु दा सम गैलाना गथ'फोराबो देरलांबाय फरायनायाव ओंखाम संनायाव न'खरनि खामानि मावनायावनो सम मोनलिया आरो थ' बेनि थाखाय दानिया बहुत खम जालांबाय आजिखालि बायनानो मोनो आरो समबो गैलिया सम बहुत थाङो न'आव हि दाबाथाय मोजां खिन्थु बहुत टाइम लस जायो आरो मेगनफोरा मोजाङै थायोनो हि दाबाथ' मेगना मोजां थायो खिन्थु हिनि फुल एरबाथाय मेगननि पावारा बारियो आरो नायै आरे हि दाबा मानो जाबायाखै रासो खननायालाय रासो खननायफोराव बाय मेगनफोरनि नैयावनो फैया मानो लोगो गाबबाय एसे नैनि अमानि लोगो इयाव मोदोम खम लोगो बिनान्द मोदोम नायनानैबो दानना हर Nah, logofer, biar darah tanahnya saya kira na.
थेवब्लाबो माने थानो हाला आरो जानो जाबाय ओंखायनो नै जानो थाखाय एवग्रोनो लाना फैग्रोबाय आरोना एवग्रोनोसै बुजाबा नां गुल्लासे लोगोफोरनि मानिमुनि एकदम गोखा नोंबोथ' लोंनाङा होनबाय हा बाय लों पानी दे दो ब्रेक घटिया टेस्ट यार बेकार किन्तु जानो हाबा लोंनो हाबा मोजां आरो तो मबाइल बंद करो मबाइल नायनानै नोङो दा बेदर संबाथाय नोङो एकदम खद गैया खामगोन लोगोफोर मबाइला इदि सोलिबाय थायो सिरियाल आरो इथि नै बेदरा लाखिना दोनबाय दोङो हा ये मोबाइल घंटावना आखामाव मबाइल चलो संख्रि ठीक है तुम्हारा रंखौ कम होगोन मस्ला कम होगोन खद गैया खामगोन नों बेदर एवग्रो टेस्टी से उसके बाद देखते रहो ठीक है मान गया मेगन माबाबो थांना ओ हेलो लोगोफोर नै मा एवदो ना बुंगोन इखो दा मा एवदो बिखा सुपारि मा दों इयाव बिखा आरो बिखा भिभो नोंनाव खर' मेजेम दा होबो खरदान नंदों सुपारि एवदो सुपारि नुनायाव खिन्थु बिराद गोथाव जागोन बायदि नांखादो खिन्थु अमा गोरलैखो आरो खद जाया बायदि नांदो माला आदैया एवनाया खद जासोयो रोंसोगा आदैया संनो गोथाव जायो माने आदैया संनो रोंसोगा आरो बा मा दैया बुंगोन दा हिनजाव मानसिखौनो मादैया संनो रोंसोगो आरो बिराद टेस्टि जाखागोन वाव मा दोङो इयाव खोबना आदै सोरिया गोदोर गैया खोबनो एसे इनि जानो उखैसोबाय दिनै मोनजायाखै दाबोलासो गामि बुथारदों सोरबा मोनबो नय डायलग मारिसिगोन माबे डायलग सोलोंदों आच्छा आंखौ होखारनो नों जानाय दं हारसिंनो ए बा जानो थांगोन आं दिनै थाङा रङिया सङिया थाङा दिनै बेदर जानायनि दिनाव मबाव थांलाबायनो हायलै मिस्टारा दुगैखांना फैबाय नोंहा दाबोलासो मोनाखै जानो कारने जों एकदम हाथाय साथाय उननानै रेडि जाना दोङो बरियानो ब्रास रास खामखायाखै ब्रास खामबा हाथाया माबायोना खैयोना हाग्राफोरखौ अरनो हायाना सोर जानो लुबैखो गोथाव आं लुबैयो बारा जानो मोजां मोना नोंखौसो जायोसो नंदो दुखु सिब'फोरबाथाय आरो बैखो माबाखौ बे मा होनना बुङो बेखौ फिथा थफ्ल'फोरा जि माबा फिथा जादों मोनजानाया रोगाया बेफोरखौ बाय मोजां जागोन आरो थफ्ल'खौ जाङियाव जोङो ना बे फिथा गारि नुनायालाय फिथा नुयोमोन बेफोर मोदोमखौ जानो हागोन मोदोमबो होदो न' होदो नि माबाया खारदों होदो बेराखौ सुवा एवनो हागोन खासि बेराबा माबादों गाथाव जागोन जाया अमा बेदरनि टेस्टआ थांगोन आंलाय ओरैनो जादो ओरैनो खद जागोन जागोन भिभ'आ मालाथ' ओरैनो जासोयो गाथावबा गाथाव थावाबा थावा थावासो माबादों नामा खम जादों थावसो माबादों बेखौ थावफोरा माबायोलै थाव खम जाखोन्दो थावखौ माबाबा संख्रि नांनांगौ होननानै इनानबा बेदरखौ एकदमै नायनानै माबा लायनोसै नांनाय मोना नङालै थाव खारबा दिस दोङो माबायाव फ्रिज रुमाव थाव खम जाखोन्दो रानबाय लोगोफोर रानबाय नोंथांमोनाव फैदो जानो गांनैना गांसेलाय बाल गांसे पातला माबाया बिदि खालामनानै गैला दे पेकेटाबो जि मोजां मोनथारदो जानाय दिसाबो औ दैया जानोसै नै गोथाव बरिया जादो टेस्टि
मानो सायोखिद' एकदम दानिया माबा होयोना इउरिया होयोना इउरियानो जायो गारथाव जाजोब गारनाङा हायो हायोबो जानाय नङा बिबुफोरखौ जानो हाया मोदोम बायबाय थानायखौ बायसि बायसि जागोन नोंसोर लोगोफोर सानजौफुनि जायै लोङै जबाय ओमफ्राय नोंथांमोना सोंगोन दा अमाया बेसे ओंखारगोन होननानै माने बेसे मोनगोन होननानै अमायाथ' माने फाल्लाथाम मोनदो आरोना फाल्लाथाम मोनदो अमाया माने मा अमाया खिन्थु बैसो जाबाय खिन्थु देरनो रोङाखै आरोना बेनो आरो मोनसे कारना बुथारनायनि कारना बेनो आरोना ओमफ्राय माबा मा होनना बुङो बैसो जाबाय देरनो रोङाखै मायबा नाम होन्दोंमोन बे अमानि नामखौ मा होन्दोंमोनथाय बावबायबो आङो खिन्थु अमाया खिन्थु बिराद गोथाव आरोना जानो बिराद गोथाव मोनदों आरो अमाखौ जानो माने जायनो जादों बेनो माने बिराद गोथाव गोथाव होनदों आरोना अमाखौ बिराद गोथाव अमाया माने गोथाव जामारोनो बेबायदिनो माने देरनो रोङानो आरो खिन्थु गोथाव जायोनो आरो बिदि नंमारगै खिन्थु गोथावमारमोन ओमफ्राय अमाया माने देरनोबो रोङाखै ओमफ्राय जोंबो दा सुटि फैखाबाय नालाय ओमफ्राय बोरायाबो दा साननैसो थांनो जासिगोन आरो ओंखायनो न'आवनो बुथारना जादों माने फानाखै आरो रावनोबो फानाखै ओमफ्राय ओरैनो भागिफोरनो खाथि खालानो एसे हरदो माने खाथि खाथिफोरनो ओमफ्राय बेखिनिखौ न'आवनो लाखिजोब्बाय आरो न'आवनो जाजोबगोन बेखिनिखौ जों जासुलि गोजा नालाय ओंखायनो न'आवनो जाजोबगोन फानाखै बेखिनिखौ दा लोगोफोर एसे मोनाहांसिगोनबो आरोना माने सानजौफुनि बिराद सान्दुं गोसा जादों आरो दिनै एसे थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय